डिपुटेसन माने जायफोरा पार्मानेन्ट इमप्लयि बिथांमोनहासो डिपुटेसन फैनो हायो नाथाय चैताली ब्रह्मआ बै समाव क'क्राझार कलेजाव पार्मानेन्ट पस्टआव गैयामोन बिथाङा डिपुटेसनाव मालाबाबो फैनो हाया नाथाय बिथाङा जुदि इन्टारभिउ होनानै रेजिस्टार जाफैदोंब्ला बे इन्टारभिउनि डेटखौ जोंनो दुलाराय बर' फरायसा आफादनो स्पष्ट सामलायगिरि दङ बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनो स्पष्ट खालामनानै होनांगौ। बिजिरनायनि उनाव आथिखालनि रेजिस्ट्रार चैताली ब्रह्मआ जुदि बेवहाय दायनिगिरि जायो अब्ला चैताली ब्रह्मखौ CIT निफ्राय थाबैनो बोखारनांगोन। प्रजेक्ट कनसालटेन्ट इन्जिनियारनिफ्राय चिफ प्रजेक्ट इन्जिनियारनि माने आपग्रेड खालामनाय जादों आरोखि। दा खोथाया जाहैबाय सासे व्यक्तिया बोरै 1.5 मासनि उनावनो माने प्रजेक्ट कनसालटेन्ट इन्जिनियारनिफ्राय बोरै चिफ प्रजेक्ट इन्जिनियार जानो हायो बे जोंनि सोंथि। खुलुमबाय। जों मोननैसो जोबोद गोनां बाथ्राखौ लानानै दिनै नोंथांमोननि खाथियाव फैदों। नोंथांमोना मिथिगौ 2006 सनाव क'क्राझारनि CIT सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि बेयो गायसनजादोंमोन नाथाय जोबोद दुखुनि बाथ्रा आथिखालाव बियो क'क्राझार CITआ जाय CITआ गोबाव सम जों सोमावसारनायनि उनाव जों बेखौ मोनदों गोबां जोंनि मुंख्लंफ्रा बेयाव मुंख्लं जालांदों गोबां जोंनि आइजोफोरा जिनाहारि जादों गोबां जोंनि बर' सुबुंफोरा बेवहाय न' बां सावजादों आरो गोबाङानो गोलाव सम सोमावसारनायाव देहायारि बेंगुरा जानानै दङ। बिनि उनाव जोङो 2006 सनाव क'क्राझारनि CITखौ जोनोम मोननो हादों नाथाय जोबोद दुखुनि बाथ्रा 2006 सननिफ्राय 2006 मायथाइनिफ्राय आथिखालसिम क'क्राझार CITनि जि माने बिनि स्टेटास बिनि जि रिपुटेसन बे रिपुटेसना बिराद गाज्रि जालांदों आरो बे गाज्रि जाहैनायनि आन्दोआवनो दङ आथिखालाव बिनि जि रेजिस्ट्रार चैताली ब्रह्म बिथांनि दैदेननायावनो क'क्राझार CITआव रांखावरिनि बेले बेजे आरो बेयाव जिखिनि CITनि अथरिटिया जिखिनि रुल एन्ड रेगुलेसन दङ बे रुल एन्ड रेगुलेसनखौ चैताली ब्रह्म बिथाङा खेलिमेलि खालामनानै गावनि गोसोबायदि जायखौ लुबैयो बेबायदि बिथाङा खामानि मावबाय थादों आरो बेफोर खेलिमेलिफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि नोजोराव गोग्लैदों आरो बेखौनो जोङो क'क्राझार CITआव मोनसे गोजोन थासारि फैनो थाखाय बेवहाय मोनसे मोजां एनभायरनमेन्टनि गोनांथि जानायखौ जों मोनदांनानै दिनै निखिल दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो प्रेस मिटखौ खालामनो गोनां जादों। गिबियावनो जोङो बुंनो नागिरदों आथिखालाव CITनि जि रेजिस्ट्रार चैताली ब्रह्मनि जि एपइन्टमेन्ट 2006 सनाव बिथाङा एपइन्टमेन्ट मोनदों बे एपइन्टमेन्टआवबो जथेस्थ' खेलिमेलि दङ। आं बोरै खेलिमेलि दङ नोंथांमोन आं बुंनो नागिरदों बेवहाय 2006 सननि 23 अक्ट'बराव गुवाहाटीनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव बेवहाय मोनसे मिटिं जादोंमोन आरो बे मिटिङाव माइनट्सआव स्पष्ट लिरनाय दङ माइनट्सनि 4 नम्बराव बेवहाय मोनसे मिटिं जादों रिक्रुटमेन्ट अफ फेकाल्टि एन्ड नन टिचिं स्टाफ माने CITआव जिखिनि नन टिचिं आरो टिचिं स्टाफआव रिक्रुटमेन्ट होगोन बेवहाय 4 नम्बर माइनट्सआव स्पष्ट लिरनाय दङ बेवहाय लिरदों जायफोरा CITआव रेजिस्टार पस्टनि थाखाय जायखौ बेवहाय होनाय जागोन बै सुबुङा बेवहाय लिरदों क'क्राझार कलेज IIT गुवाहाटी बा नेरिस बेवहाय खामानि मावनाय जानांगौ नाथाय जों मिथिगौ बै समाव आथिखालनि रेजिस्ट्रार चैताली ब्रह्मआ क'क्राझार कलेजाव जिअ'ग्राफि डिपार्टमेन्टआव कन्ट्रेक्चुवेल बेसिसआव बिथाङा फोरोंगिरि महरै खामानि मावदोंमोन। बिथाङा उनावहाय क'क्राझार कलेजनिफ्राय फैनानै CITआव गिबियाव फाइनेन्स आरो रेजिस्ट्रार अफिसाव बिथाङा एपइन्टमेन्ट मोनदों आरोखि। दा जोंनि बाथ्राया जाहैबाय बेयाव स्पष्ट लिरनाय दङ डिपुटेसन माने जायफोरा पार्मानेन्ट इमप्लयि बिथांमोनहासो डिपुटेसन फैनो हायो नाथाय चैताली ब्रह्मआ बै समाव क'क्राझार कलेजाव पार्मानेन्ट पस्टआव गैयामोन बिथाङा डिपुटेसनाव मालाबाबो फैनो हाया नाथाय बिथाङा जुदि इन्टारभिउ होनानै रेजिस्टार जाफैदोंब्ला बे इन्टारभिउनि डेटखौ जोंनो दुलाराय बर' फरायसा आफादनो स्पष्ट CITनि जि दैदेनगिरि जि सामलायगिरि दङ बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनो स्पष्ट खालामनानै होनांगौ। खिन्थु आसरित भाबे आथिखालनि रेजिस्ट्रार चैताली ब्रह्मआ
2017 सननि अक्ट'बरनि 25 तारिखआवसो बिथाङा मा जादों फुल फ्लेजेड क'क्राझार CIT नि मा जादों बिथाङा रेजिस्टार पस्टआव बिथाङा थिसनजानाय जोंनाव आखायाव माबा दङ बेनि फोरमान बिलाइ दङ आरोखि दा बिथाङा 5 बोसोरनि थाखाय बेवहाय फुल फ्लेजेड रेजिस्टार महरै थिसनजादों आरो बिथांनि जि कमप्लिसन बेयो फैबाय थानाय 2022 सननि 24 अक्ट'बराव जोबगोन आरोखि दा बिथाङा जिबायदि खेलिमेलि जानानै बेवहाय रेजिस्टार पस्टआव बिथाङा थाफैबाय बेल' नङा गावनि एपइन्टमेन्टआवथ' खेलिमेलि दङ बिथाङा मा खालामबावदों CIT आव रांखान्थिनि बेलायावबो एपइन्टमेन्टनि बेलायावबो बिराद खेलिमेलि खालामदों आरो बोरैबा खेलिमेलि खालामदों बेवहाय जे क'क्राझाराव सासे एग्जिकिउटिभ इन्जिनियारनि बेवहाय पार्मानेन्ट पस्ट दङ खिन्थु बे पार्मानेन्ट पस्टखौ बिथाङा होआलासिनो मा खालामदों 2017 सननि अक्ट'बरनि 25 तारिखआव दिल्लीनि सासे प्रबीण कुमार होननाय सासे बिथांखौ बिथाङा प्रजेक्ट कनसालटेन्ट इन्जिनियार एट द लेभेल अफ चिफ इन्जिनियार जोंना आखायाव फोरमान बिलाइ दङ बे पस्टआव बिथांखौ थिसननाय जादों क'क्राझार CIT आव ओमफ्राय बिथांनो कन्ट्रेक्चुयेल बेसिसआव थिसननानै दानफायाव 1,50,000 रां हिसाबै होनाय जादों बे प्रबीण कुमारखौ फिन 1.5 मासनि उनावनो 2017 नि 13 अक्ट'बराव फिन बिथांखौ मोनसे रिभाइस अर्डार खालामनानै मा खालामबावदों प्रजेक्ट कनसालटेन्ट इन्जिनियारनिफ्राय चिफ प्रजेक्ट इन्जिनियारनि माने आपग्रेडेड खालामनाय जादों आरोखि दा खोथाया जाहैबाय सासे व्यक्तिया बोरै 1.5 मासनि उनावनो माने प्रजेक्ट कनसालटेन्ट इन्जिनियारनिफ्राय बोरै चिफ प्रजेक्ट इन्जिनियार जानो हायो बे जोंनि सोंथि बेखौ जोंनो CIT नि जि अथरिटि बिथांमोना क्लियार खालामनानै होनांगौ आरो मोनसे बाथ्राबाव प्रबीण कुमारनो बिथांमोना 1,50,000 उनाव बिखौ मा खालामदों बिथांखौ प्रमोसन होनायनि उनाव 1,80,000 पार मान्थ होनाय जाबावदों आरो आसरित खोथाया जाहैबाय प्रबीण कुमार बिथांनो CIT आ G ब्लक A3 आव बिथांनो क्वार्टार मोनसे होनाय जादों आरो थानो थाखाय नाथाय जों मिथिनायाव बिथाङा क्वार्टारखौ ताला मारिनानै क्वार्टाराव थायाखै बिथाङा CIT नि गेस्ट हाउसआव दङ आरो जेब्ला बिथाङा CIT नि गेस्ट हाउसआव दंमोन बै समाव जानाय लोंनाय गासिबो फ्रि खिन्थु बेवहाय जोंनाव मोनसे फोरमान बिलाइ दंबावो बिथांनो हाउस रेन्टनि मुङाव बिथांनि दरमानिफ्रायनो एक्सट्रा मा होनाय जादों 11,880 टका माने 11,880 रां बिथांनो फिन CIT निफ्राय हाउस रेन्टनि मुङाव होनाय जादों खिन्थु जों मिथिगौ सासे व्यक्तिया सासे इमप्लयिया क्वार्टार मोननायनि उनाव बिथांनो फिन बिदि हाउस रेन्टनि मुङाव दरमायाव एक्सट्रा फैसा होनाय जाया दा बेखौबो जोंनो CIT कर्तृपक्षआ स्पष्ट खालामनानै होनांगौ आरोखि जों बुंदों रांखान्थिनि बेलायाव आथिखालनि रेजिस्ट्रार चैतालि ब्रह्मआ जथेस्थ' खेलिमेलि खालामदों जोंनि आखायाव मोनसे तथ्य दङ आं बे तथ्यखौ नोंथांमोननो फोरमायनो सानदों जेब्ला 2006 सननि 4 आगस्टआव दिल्लीनि शास्त्री भवनाव क'क्राझारनि CIT खौ गायसननायनि थाखाय मोनसे हाई लेभेलनि मिटिं जादोंमोन बै हाई लेभेलनि मिटिङाव 2 नम्बर माने लिस्टआव CIT नि रुल्स एन्ड रेगुलेशन आरो बेनि फान्डिं पलिसिनि थाखाय मोनसे बिथांमोना थांखि लानाय जादों बेवहाय लिरदों जे CIT खौ जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार दङ बेनि बिल्डिंनिफ्राय लानानै एकाडेमिक बिल्डिं बेनि वर्कशप बेनि जिखिनि डेभेलपमेन्टनि थाखाय मा खालामनो जिखिनि थाखा फैसा फैगोन बे थाखा फैसाखौ बर्तमान BTCनि जि BTCनि आवथायाव मोनसे बेंक एकाउन्ट खुलिनानै BTCआनो बेखौ BTCनि गेजेरजों सेन्ट्रेलनिफ्राय जिखिनि थाखा फैसा फैगोन बेखौ BTC सरकारनि गेजेरजों CIT आव बेखौ बाहायनो थाखाय बेवहाय मोनसे रिजोलुसन लानाय जादों आरो खिन्थु बेखौ मा खालामदों आथिखालनि रेजिस्ट्रार चैतालि ब्रह्मआ BTC खौ बाहेरायाव दोननानै बिथाङा डाइरेक्ट दिल्लीनिफ्राय गावसोरनि CIT आव सेन्ट्रेल फान्डिंखौ लाबोनानै गावनि गोसो बायदि खेलिमेलि जाय माने गोसो बिथाङा जायबायदि गोसो बिथाङा बेखौ बाहायनाय जादों जायनि थाखाय दिनै BTC कर्तृपक्षआ बेवहाय खुनु माने बिनि फिनान्सियेलाव इनभल्भमेन्ट गैया खेलिमेलि जाबाय थादों
दा बेफोरबायदि बाथ्राफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादनाव जोंनाव मोनफैदों आरो बेखायनो जोङो बेनि स्पष्ट जानो थाखाय जोङो CIT नि जि अथ'रिटि दं बिथांमोनाव स्पष्ट जानो थाखाय बिथांमोनखौ जोङो फोरमायहरदों आरो जों मिथिगौ एपइन्टमेन्टनि बेलायावबो जिखिनि जोंनि लकेल जोंनि इमप्लयफोर दङ बेयाव जथेस्थ थालांदों आरोखि बेयाव नों टिचिं स्टाफानो होन नन टिचिं स्टाफानो होन गासिबो बाहेरनि गोजा आरोखि आरो बेखौ खालामदों आथिखालनि रेजिस्ट्रार चैतालि ब्रह्मआ बिथाङानो गावनि गोसो बायदि गासै खामानिखौ मावजोबो रावखौबो पात्ता होआ दा जों बुंदों आं दहायनो बुंदों CIT जाहैबाय गोबाव सम बर'फ्रा आन्दलन खालामनायनि उनाव मोननाय बेयो जोंनि आबेग जोंनि माने गोसोजों बेवहाय जड़ित जानानै दङ जों बुंदों कुनु सासे बेक्तिया गावनि गोसो बायदि CIT खौ बाहायनो हाया आरो जुदि बाहायोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बै बेक्तिनि हेंथायै जों सानफ्रोमबो डेम'क्रेटिक भाबै जों मा खालामलांगोन जों आन्दलन खालामलांगोन बेनिखायनो CIT आव जिखिनि खेलिमेलि जादों बे खेलिमेलिखौ नायबिजिरनो थाखाय जोङो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव मोनसे गोजौ थाखोनि जोङो नायबिजिरनाय जों बेवहाय लुबैदों आरो बेखौ 30 साननि गेजेराव नायबिजिरनानै क'क्राझार CIT आव जिखिनि खेलिमेलि जाबाय थादों बेखौ नायबिजिरनानै मोनसे न्याय होनो थाखाय जोङो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जों खावलायहरदों जों दुलाराय बर' फरायसा आफादा CIT आव जों मिथिनाय बायदिब्ला दासिम 50 क्ररनिबो बांसिन बेवहाय फिनान्सियेल माने रां रुफानि खेलिमेलि जादों दा बे खेलिमेलि जानायनि गुदियावनो दङ चैतालि ब्रह्म ओंखायनो जिखिनि खेलिमेलि जादों खेलिमेलि जानायनि उनाव बेवहाय माखासे खामानिफ्रा दाबो आवगायनो हायाखै माने इनकमप्लिट जानानै दङ जों मिथिनायाव बे फुटबल ग्राउन्ड बानायबाय थादों बे फुटबल ग्राउन्डआबो कमप्लिट जायाखै मिनि स्टेडियाम बानायदों बेबो कमप्लिट जायाखै बेवहाय अडिट'रियाम बानायदों अडिट'रियामाव कमप्लिट जायाखै बिनिफ्राय एकाडेमिक जिखिनि क्लासरुम बिल्डिं बेफोरबो इनकमप्लिट जानानै दङ आरोखि दा बेनि आन्दोलनाव दङ चैतालि ब्रह्मनि फाव फान्दायनाय बिथांनि गोसो बायदि खामानि मावनाय ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गासिबो बेफोरखौ नायबिजिरनानै मोनसे राहा लानो थाखाय जोङो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ खावलायदों बिनिफ्राय जोंनाव मोनसे अजद फैदों जे माखासे ठिकादारा खामानि मावदोंमोन बेवहाय नाथाय बिथांमोननि बिलखौ दाबो होनाय जायाखै ओंखायनो जों बुंदों जायफोर ठिकादारफ्रा मोजां खामानि मावबाय बिथांमोनखौ नायबिजिरनानै बिथांमोननि बिलखौ थाबैनो CIT अथ'रिटिखौ होनो थाखाय जों खावलायबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्ला नायबिजिरनायनि उनाव आथिखालनि रेजिस्ट्रार चैतालि ब्रह्मआ जुदि बेवहाय दायनिगिरि जायो अब्ला चैतालि ब्रह्मखौ CIT निफ्राय थाबैनो बोखारनांगोन आरो बिथांखौ बोखाराब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा उननि समाव जोङो डेम'क्रेटिक लामाजों CIT नि जि माने जेंनाफोर दङ जायफोर बे जेंनाखौ बानायदों बिथांमोननि हेंथायै जों न्याय मोननो थाखाय जोङो आन्दलन खालामलांगोन जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव CIT केप ISPL आ खुंफुंजागोन बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ जोलुरनि फारसे गोसो बोहोनाय जोलुरखौ जौगाहोनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे बादायलायनायखौ खुंफुंनो थिरांथा लादों सा-सानजा भारतनि 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि गेलेग्रा हानजाफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन बादायलायनाया फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'बरसिम सोलिगोन अदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामनिफ्राय बादायलायनायखौ जागायजेनगोन बेबायदिनो बे जोलुर बादायलायनाया बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव खुंफुंजागोन आरो जोबथा बादायलायनाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरिनि साइसाक सेन्टाराव खुंफुंजागोन बादायलायनायाव देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 3 लाख रां सेथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 2 लाख रां आरो थामथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोनफुंनो हागोन बादायलायनायाव 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि काउन्सिलफोरनिफ्राय बाहागो लाफैगोन फारि बायदियै त्रिपुरा ट्राइबल एरियास अट'नमास काउन्सिल खासि हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल जयन्तिस हिल डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउन्सिल गारो हिल्स डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउन्सिल लाई अटोनोमस काउन्सिल मारा अटोनोमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल साकामा डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउन्सिल कार्बी आंलं अटोनोमस काउन्सिल डिमासा हासाव अटोनोमस काउन्सिल बडलेण्ड टेरिटोरियल रिजन
बेखायनो सा सानजा भारतनि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा थिखानाय खालार आरो जायगायाव लैहोर लैहोर फैनानै जोलुर गेलेनाय रंजाथायखौ लाफैनो हागोन।